खाथियाव गैया नों थेवबो नोंखौ मोजां मोनो नायनानै सावगारिखौ नोंनि गोसोखाङो नोंखौ गोसोआवदि बेसेबां दुखु दं नोंनिफ्राय गोजान जानानै जेब्लायबो नोंखौ लोगो मोननायनि आरज गाबो ना माब्लाबा खिथादोंदि मोजां मोननाया बेसेबां ना माब्लाबा दिन्थिदोंदि दुखुआ बेसेबां खालि सासे आं आरो गसाइयाल' मिथिगौदि नोंखौ लोगो मोननायनि बेसेबां नेना थायो नोंखौ गोसोखांनाया सानफ्रोमबोनि खोथा जालांबाय नोंखौ गोसोखांनाया सानफ्रोमबोनि खोथा जालांबाय गोसोखांनायानो हुदा जालांबाय नोंनिफ्राय गोजानाव थानाया खाफालनिसो खोथा जालांबाय नाथाय नोंखौ बावनो हानाया आंनि आखायाव गैयि जालांबाय दिनै नों आंनि खाफालाव गैदागै नाथाय अराय जिउ बिखायाव थागोन नों आंनि